हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय बयनिसिमबो। आङो दिनैहाय नोंथांमोनजों मैयानि थांनाय 10 मे मादार्स डेखौ लोब्बा लानानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोन, मैयानि सानखौथ' जोङो मिन्थिखाबाय, बयबो बिमा सान होननानै। बेवहाय गोबां मानसिफ्रानो गाव गावनि बिमाखौ सनमान लादों, मान होदों आरो मैयानि सानाव गाव गावनि बिमाखौ हाजासे खुसियाव दोननो नाजादों आरो बिमानि बोरखौ आजावदों। आङो बेखौसो बुंनो सानदों, जोङो बोसोरनि खेनसे 10 मेखौल' नेनानै थायालासिनो मोनफ्रोमबो सानावनो, मोनफ्रोमबो दिनावनो जोंनि गासैबो सुबुंफोरा गाव गावनि बिमाखौ हाजासे मान होनाय, हाजासे सनमान होनाय आरो हाजासे खुसियाव दोननो हानाय, बेखौसो जोङो अराय समावबो खालामबाय थानांगौ। मानो होनोब्ला बिमायानो जोंनि फार्स्ट लोगो आरो बिमायानो जोंनि सैथो लोगो आरो बिमायानो जोंनि बेस्ट फ्रेन्ड आरो बिमायानो जोंनि थैजासिम लोगो जानो हायो। बिनि थाखायनो जोङो जेब्लाबो समावनो बिमानि बोरखौ लानो नाजानांगौ। अब्लासो जोङो जिउआव खुसि थानो हागोन। जों माब्लाबाबो गाव गावनि बिमाखौ दुखु होनो नाङा। बिमानि सावा जोंनाव नांगोन। बिनि थाखायनो जोङो बिमानि सावखौ लानो नाङा। जेब्लाबो समाव बिमाजों थाफा, बिमाजों मोजां गाज्रि रायलाय, बिमाखौ जेब्लाबो सिबिबाय था, अनसायबाय था। मानो होनोब्ला बिमायाल' जोंनि सुखु दुखुआव अराय सम थाफायो। बिनि थाखायनो आङो जोबथारनायाव गासैबो बिमा माहारिखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।